गोदान बोसोरजों लोगोसे गोदान खामानिखौ जोङो माबायदि जागायजेननो थारैनो जोङो दिनै बे बिषयाव बाथ्राखौ सावरायगोन। बाथ्रा फारसे आवगायलांनायनि सिगाङावनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ जय मसीह होननानै खुलुमहरदों आरो लोगोसे बयखौबो बरायदों। गोदान बोसोरा फैनाय लोगो लोगोनो जोङो गोजाम केलेन्डारखौ नागारबाय एबा गोजाम केलेन्डारखौ दोननानै जोङो गोदान केलेन्डारखौ लानानै फैबाय। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, जोंहा केबल गोदान केलेन्डारावल' सोलायदों बे नङा, बे जाहैबाय बोसोर गोदानजों लोगोसे जोंनि गोसोआबो लोगोसे सोलायफायो। गासैबो सुबुंफोरनि गोसोआव माखासे बाथ्राफोरा जाखांफैयो, जेरैहाय बेफोर बाथ्राफोरा जानो हागौ बे जाहैबाय बे बोसोराव आङो माबा मोनसे मावथारगोन, बे बोसोराव आङो थांनाय बोसोराव जानाय गोरोन्थिफोरखौ मावफिननाय नंलिया, बे बोसोराव आङो माबा मोनसे गोदानखौ जागायजेननि। बेफोरबायदि साननायनि गेजेरजों गोबां मानसिफोरा गोदान बोसोरजों लोगोसे गोदान बाथ्राफोरखौ गोदान खामानिफोरखौ सानो। नाथाय बैफोरबायदि खामानिफोरखौ मावनो थांनायावनो एबा गोसोनि साननायखौ मावफुंनो थांनायावनो माखासे सोंलुफोरा नुजायो एबा सोंलुफोरा बेरखाङो। बे सोंलुफोरानो जाहैबाय गोदान खामानिखौ माबोरै जागायजेननो, बबेनिफ्राय जागायजेननो आरो मावनो लानाय खामानिखौ आङो सोरजों जागायजेननो। गोबां सुबुंफोरा गोदान बोसोरजों लोगोसे बोहैलांफायो एबा गोदान बोसोरजों लोगोसे थांफायो, नाथाय माखासे सुबुंफोराल'सो जाफुंसार जाहैनो हायो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, मानो बेबायदि जायो? गोबां मानसिफोरा मावनो होननानै सानो, नाथाय मानो खम मानसिफोरासो, इसेल' बिबांनि मानसिफोरासो जाफुंसार जाहैयो? मानोना गोदान खामानि मावनाया खालि आखाइजोंल' मावनायनि बाथ्रा नङा, नाथायब्ला गोसो, साननाय आरो फोथायनायनि गेजेरजोंसो खामानिया जागायजेनो। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दिनै आङो नोंथांमोननो लागै मोनसे सल'नि गेजेरजों आरो बाइबेलनि बाथ्रानि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ जे गोदान बोसोरजों लोगोसे गोदान खामानिखौ जों माबोरै जागायजेननांगौ, जेन नोंथांमोना मदद मोनो। जि खामानिखौ नोंथाङा जागायजेनदों, मावनो होननानै सानदों, बे केबल मावनायनिल' नङा, बे जाहैबाय फिथाइ थायनो हानाय जानो नांगोन। जि खामानिखौ नोंथाङा सानदों मावनो, बे जेन फिथाइ थायो, खालि मावबाय थानायनि थाखाय नङा, नाथाय फिथाइ थायो आरो नोंथाङा जेन आशीर्बाद मोनो आरो नोंथांनि जिउआव जेन मोनसे सोलायनाया फैयो, बेबायदि मोनसे इसोरनि बोसोनखौ लानानै फैदों। बेबायदि सासे सुबुं दङमोन, जाय सुबुङा मोनफ्रोमबो बोसोराव खामानिफोरखौ जागायजेनोमोन, नाथाय मोनफ्रोमबो बोसोराव बियो जाफुंसार जानो हायाखैमोन। बेबायदि मोनसे सल' नोंथांमोननो लानानै फैदों। मोनसे फिसा गामि दंमोन। बे गामियाव सासे सुबुं थायोमोन, जायनि मुङानो जादोंमोन राजेश। राजेशआ मोनफ्रोमबो बोसोरनि गोदान बोसोराव रंजा बाजायै थायोमोन। मोनफ्रोम बोसोरनि जेब्लानो 1 जानुवारिया सफैयो, बै समाव बियो गिदिर गिदिर सिमांफोर नुयो। राजेशआ बेबायदि होननानै बुङोमोन दि बे बोसोराव आङो खामानिखौ जागायजेननोसै, बे बोसोराव आङो फालांगिखौ जौगाहोबावगोन, बे बोसोराव आंहा दाहार लानानै दोननायफोरा जोबगोन, बे बोसोराव जिउआ सोलायगोन। बेफोरबायदि गोबां सिमांफोर नुयो आरो गोबां बाथ्राफोरखौ राजेशआ बुङोमोन। नाथायब्ला बोसोरनि जोबनायाव राजेशआ जेब्ला नायफिनो, अब्ला बैफोर गासैखौबो आधुरा जाफुंसार जानायखौ नुवाखै। नुफिनबायदि सिमाङा बायग्लिनानै दङ आरो बियो नुबावदोंदि गासैखौबो नायफिननानै जिउआव निराशा जानानै दं। सानसेखालि राजेशआ गोबां बायग्लिबाय आरो बियो बायग्लिनाय गोसोजों बुंनायसै, "अ फोरबु, आङो मोनफ्रोमबो बोसोराव खामानिखौ जागायजेनो, नाथाय मोनसेबो खामानिया दिदोमै थाया आरो जाफुंसारा।" आरो जि हराव बियो बे बाथ्राखौ इसोरनो बुंदोंमोन, बै हरखालि एबा बै मोनाबिलि समाव बियो बाइबेल बेखेवनानै फरायनायसै। आरो जेब्ला बियो बाइबेलखौ बेखेवदों, बियो मोनसे बाइबेल सिरिखौ बेखेवबाय आरो बेनो जादों जाहैबाय बोसोन बिजाबनि 16:3 सिरि। नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबोनिफ्राय बोर बिदो, अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन। बे बाइबेल सिरिखौ फरायखांनायनि उननिफ्राय राजेशनि जिउआव मोनसे गोदान बोसोरा जागायजेनबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोननो लागै माखासे सैथो बाथ्राखौ आङो दिन्थिनानै होनो हास्थायदों। सेथि सैथो बाथ्रा बेनो जाबाय, गोदान बोसोरखौ इसोरनि अनगायै जागायजेननाया बयनिख्रुइबो गेदेरसिन गोरोन्थि। गोबां मानसिफोरानो, गोबां फोथायारिफोरानो, गोबां सुबुंफोरानो गोदान बोसोरखौ बेबायदियै जागायजेनो, जेरैहाय प्लान बानायनानै एबा थांखि बानायनानै, थांखिखौ थि खालामनानै, रां बुथुमनानै आरो माखासे मानसिफ्रा गुबुननि सुबुरन लानानै एबा गुबुननिफ्राय साजेसन लानानै एबा थुलुंगा लानानै बेबायदिहै गोबां मानसिफ्रा गोदान बोसोरखौ जागायजेनो आरो बेबायदिनो मावलाङो। नाथाय बियो गोरोन्थि। मानो बेफोर गोरोन्थि? बैफोर साननाय, बैफोर मावनाया मानो गोरोन्थि जाखो? बे जाहैबाय इसोरनि उपस्थितिया गैयैयाव, इसोरनि उपस्थिति गैयैखाय गोरोन्थि जादों। मानोना इसोरखौ नागारनानै नोंथाङा हारसिङै गासैखौबो प्लान खालामदों,
बेयाव इसोरनि उपस्थिति गैया। जुदि इसोरनि उपस्थिति गैयाब्ला बियो गोरोन्थि। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन गितफोरनि 127 नम्बरनि 1 सिरिया ओरैहाय बुङो, फोरबुआनो न'खौ लुवाब्ला न' लुग्राफोरनि मावनाया नंबां जाबां। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, राजेशआ बे बाथ्राखौनो, बे इसोरनि बोसोनखौनो मोजाङै बुजिदोंमोन। राजेशआ मा बाथ्राखौ बुजिखो? बे जाहैबाय राजेशआ बुजिबाय जे आंथ' न'खौ बानायगासिनो दं, नाथाय बे न'आव आङो इसोरखौनो लिंहरनो रोङाखै, इसोरखौनो हांख्रायनो रोङाखै। बे बाथ्राखौ बियो बुजिबाय। गोदान खामानिखौ जागायजेननायनि सिगाङावनो गोदान बोसोरनि गिबि गोनांथि खामानियानो जादों, बे जाहैबाय आर'ज खालामनाय। आर'ज खालामनाय एबा आर'ज खालामनायनि ओंथिया बे नङादि जों जे खामानि मावालाबानो थाब्लानो जागोन, बे नङा। नाथायब्ला बेनि ओंथिया बेसोदि जे आङो खामानिखौ हारसिङै मावलांगोन, बे नङा, नाथाय आङो खामानिखौ इसोरजों लोगोसे मावलांगोन। दानाब्ला फैदो नैथि सैथो बाथ्रा, बेनो जाबाय गोदान खामानिखौ गोजाम खामानिजों मावनो हाया। राजेशआ जेब्ला गावनि जिउखौ नायबाय एबा सानखांफिनबाय, अब्लाना बियो गावनि जिउआव मोन्दांथिखौ मोननो हाबायदि गोदान बोसोरावबो बियो बोराय खामानिखौ लानानै दंबाय थायोमोन। जेरैहाय बायग्लिनाय गोसोखौ लानानैनो दंबाय थायोमोन, बोराय जेननायनि गोसोखौ लानानै दंबाय थायोमोन, मानसिफोरा आंखौ मा बुंगोन बेखौ लानानै गिनानै दंबाय थायोमोन, गावखौनो मुगैनाय, गावखौनो नेवसिनाय बे गोसोखौ लानानै दंबाय थायोमोन। बेनिखायनोथ' इसोरनि गोथार बोसोन इब्रायारि 12:1 सिरिया ओरैहाय बुङो, जोंखौ हमथाग्रा जोंनियाव फांथाबनानै थानाय पापफोरखौ नारखानि आरो जोंनि मोखाङाव थानाय थांनांगौ लामायाव सैसोनायजों खारनि। गोदान खामानिया जागायजेनलांगोन एबा गोदान खामानिया जौगालांगोन जेब्ला जोङो बोरायफोरखौ नागारजोबगोन, गोसोनि जिथु गिनायफोर दङ बै गिनायफोरखौ नागारजोबगोन, गोसोनि जिथु पापफोर दङ पापफोरखौ नागारजोबगोन, अब्लासो गोदान खामानिया जौगालांगोन, आगबारिलांगोन। बेनिखायनोथ' राजेशआबो मोनसे गोदान थांखिखौ लादोंमोन आरो बियो मावदोंमोन आरो बियो बुंदोंमोन दि बे बोसोराव आं गासैखौबो निमाहा होगोन, गासै बोरायफोरखौ बावलांजोबगोन आरो आङो आवगायलांगोन। बेबायदि होननानै राजेशआ बुंदों आरो आवगायलांदों। थामथि सैथो बाथ्रा, बेनो जाबाय गोदान खामानिया फिसानिफ्राय जागायजेनो, गिदिरनिफ्राय नङा। गोबां फोथायारिफोरा गोदान बोसोरखौ बेबायदिहै जागायजेनो, आं गासैखौबो सोलायगोन बेबायदि होननानै बुङो। सानसेयावनो थिग जाजोबगोन, सानसेयावनो आं मावजोबनो हागोन बेबायदि होननानै गोबाङा बुङो। नाथाय अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, बाइबेला एरैहाय बुङो, जेकारियानि 4:10 सिरि, मानोना जायफ्रा बे इसेल' उन्नति जानायखौ नुनानै बरसा गैयै जादोंमोन बिसोरो रंजानो मोनगोन। इसोरा नोंथांनि फिसा खामानि जागायजेननायनिफ्राय गिदिरसिम लानानै फैगोन। राजेशआ बे बोसोराव बे बाथ्राखौ बुङाखैमोन, आं दानसेयावनो कररपति जागोन होननानै राजेशआ बुङासै। नाथाय राजेशआ बुंबाय जे आङो बे मासाव एबा बे बोसोराव आङो सैथो इमानदारियै खामानिखौ मावलांगोन। ब्रैथि सैथो बाथ्रा, बेनो जाबाय गोदान खामानियाव सैथोथि गैयाब्ला बे खामानिया थांनानै थाया एबा जोरनानै थाया। गोदान बोसोर गोदान खामानि लुनाया गोरोन्थिब्ला बायफिनगोना थिरांथाखा। बेनिखायनो बोसोन बिजाबनि 11:5 सिरिया ओरैहाय बुङो, मोजां मानसिखौ गियाना आलथुवायै दैदेनलाङो, इमानदार की चाल सीधी होती है। बेनिखायनो राजेशआ बेबायदि माखासे थिरांथाफोरखौ लादोंमोन दि आङो बे बोसोराव बेबायदि खामानिफोरखौ मावनाय नंलिया, जेरैहाय आं नंखाय बुंनाय नंलिया, रावखौबो थगाया, सर्टकाटनि जेबो खामानि मावा। मानोना इसोरनि आशीर्बादा नंखाय खामानिफोराव फैया, इसोरनि आशीर्बादा नंखायजों लोगोसे थाया। बाथि सैथो बाथ्रा बुंनो थांगासिनो दङ, बेनो जाबाय गोदान खामानिया गिनायजों नङा, नाथाय फोथायनायनि गेजेरजोंसो जौगालाङो एबा आगबारिलाङो। सनजाग्रा नायगिरिफोर, थारैनो नंगौ जे मोनफ्रोमबो गोदान खामानि मावनायजों लोगोसे मोनसे गिनाया फैफायो। जेरैहाय आं जि खामानिखौ मावनो लादों बेयाव जुदि जाफुंसार जायाब्ला बे मोनसे गिनाया फैयो। आं जि खामानिखौ मावनो नागिरदों बे खामानिखौ मावनायाव मानसिफोरा आंखौ मिनिगोनदां एबा मिनियोब्ला बे मोनसे गिनाया फैयो। आं जि खामानिखौ मावनो नागिरदों एबा मावनो लादों जुदि आंनि फैसाफोरा लकसन जायोब्ला एबा खहा जायोब्ला बेफोरबायदि गोबां गिनायफोरा फैयो। नाथाय ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, गोसोआव लाखिगोन इसोरनि गोथार बोसोन 2 तिमथिनि 7:7 सिरिया ओरैहाय बुङो, मानोना इसोरा जोंनो गिनाय जिउखौ होआखै, बोलो, अननाय आरो गावखौ हमथानो हानाय जिउखौसो होदों। बेखायनो जेखि खामानि मावा मानो गिनायखौ दोन, मानोना मोनफ्रोमबो खामानियाव मोनसे रिस्कखौ लानानै जौगानो नांगोन आरो इसोरा जोंनो गिनायनि बोलोखौ होआखै, नाथाय मोनसे बोलोगोरा बोलोखौसो होदों। अनजाग्राफोर, दानाब्ला फैदो 6थि सैथो बाथ्रा, बेनो जाहैबाय गोदान खामानि मावनाया केबल खामायनायनि थाखायल' नङा, नाथायब्ला
आशीर्बाद मोननो थाखायबो इसोरा जोंनो गोदान खामानिखौ जोंनि पकेटआ जेन बुंफबनानै थाथों, धोन दौलतफोरा थाखा फैसाफोरा जोंनि न' बाङाव जेन थाबाय थाथों, बेनि थाखायल' जोंनो गोदान खामानिखौ होआखै। नाथायब्ला जोंनि मावनाय दांनायनि गेजेरजों, जोंनि खामानिनि गेजेरजों गुबुनाबो जेन सहाय मोनो, गुबुनाबो जेन आशीर्बाद मोनो, बेनि थाखाय इसोरा जोंनो गोदान खामानिफोरखौ होयो। बेनिखायनो जागायजेननायनि 12:2 सिरिया ओरैहाय बुङो, अब्ला आङो नोंखौ मोनसे गेदेर जाति खालामगोन आरो नोंखौ बोर होनानै नामजादा खालामगोन आरो नोङो बोरनि गुदि जागोन। राजेसआ गावनि खामानिखौ मोनसे सेबानि खामानि खालामबाय आरो सेबा खालामग्राफोरखौ इसोरा थारैनो जाफुंसार खालामो, जाफुंहोयो। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, बोसोरा सोलायबाय, राजेसआबो सोलायबाय आरो फिथाइयाबो सोलायबाय। राजेसनि खामानिया लासै लासै जौगालांबाय, गोसोआव मोनसे गोजोन सान्थिया फैबाय आरो न'आव मोनसे आशीर्बादा फैबाय। मानोना राजेसआ बे बोसोराव, बे बोसोरखौ, बे बोसोर गोदानखौ बियो इसोरजों लोगोसे जागायजेनदोंमोन। जुदि नोंथाङाबो देग्लायनि बे बोसोर गोदानजों लोगोसे गोदान खामानिफोरखौ मावनो हास्थायदोंब्ला, जुदि जिउखौ सोलायनो हास्थायदोंब्ला, जुदि जेंना थानायनिफ्राय बाहेराव फैनो हास्थायोब्ला एबा साक्सेस एबा जाफुंसार जानायखौ हास्थायोब्ला, अब्लाना बेखौ गोसोआव लाखिगोन, बोसोर गोदाना केलेन्डारजों नङा, गोदान खामानि, धोन दौलत, फैसाजों नङा, गोदान जाफुंसारनाया मावख्रुबनायजों नङा, नाथायब्ला इसोरनियाव फोथायनाय लाखिनायजोंसो जागायजेनो। बेनिखायनो इसोरनि गोथार बोसोन माथाइनि 6:33 सिरिया ओरैहाय बुङो, नाथाय इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नायगिरग्रो, अब्लानो बियो बेफोर गासैखौबो नोंसोरनो होदेरगोन। प्रेज द लर्ड। अनजाग्रा नायगिरिफोर, थारैनो मिजिंथिदों नोंथांमोना बेफोर गासै बोसोनफोरा बे बोसोर गोदानजों लोगोसे, गोदान खामानिजों लोगोसे नोंथांनो गेदेर आशीर्बादखौ लाबोगोन आरो नोंथांनि गोदान खामानि मावनायाव बे बोसोना मदद होगोन होननानै मिजिंथिदों। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो मोनसे लाइक होनो दाबावसै आरो नोंथांमोना बेसे आशीर्बाद मोननो हाखो कमेन्टआव मोन्थिहोदो। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेयाव दोनथ'नोसै। थेंक इउ।